खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिपिएलआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नैथि फारिलाइ फोसावबाय। एनटिपिसि बङाइगावआ फोसावनाय गोहोनि 93.72% मोननो हादों। इउपिपिएलआ बिजेपि एलायन्सनिफ्राय ओंखारबाय। आसाम बिसायख'थियाव आबुं जौगानाय मोनथायनि रैखाथिनि सायाव नोजोर होनाय। प्रमद बर'। मिज'रामाव आसाम राइफल्सआ 65 लाख रांनि हेर'इन जब्द खालामो, सासे हमजादों। आसाम बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारीआ उदालगुरिनि सायाव नोजोर होदों। प्रमद बर'आ मिरु नखर मन्थ्रिजों लोगो हमदों। बिसायख'थिनि सिगां गाहाय आयदानि सायाव सावरायदों। चन्डीगढ़नि हाइ सिकिउरिटि ओनसोलाव प्रपार्टि फालांगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। पालम अर खामनायनि दुखुनांथाव जाथायनि उनाव गाहाय मन्थ्रि मदिआ 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। इउपिपिएलआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नैथि फारिलाइ फोसावबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ थांनाय 9 एप्रिल 2026 आव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नैथि फारिलाइखौ फोसावदों। दोलोनि कमिटिफोरनि बोसोन होनायनि उनाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बे फारिलाइखौ गनायथि होयो। बे खोन्दोआव 4 बिजाथिफोरनि मुं होनाय जादों। 42 नं बाक्सा एसटिनिफ्राय राकेश ब्रह्म, 72 नं गहपुरनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी, 66 नं बटसालानिफ्राय बाबुराम बसुमतारी आरो 28 नं बकट साइगाव एसटिनिफ्राय मनज बसुमतारीआ बिसायख'थि गेलेगोन। दोलोआ गोख्रों गुदि मदद थानाय बिजाथिफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। बेजों लोगोसे इउपिपिएलआ गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। नैथि खौराङाव दङ। एनटिपिसि बङाइगावआ फोसावनाय गोहोनि 93.72% मोननो हादों। रांखान्थियारि बोसोर 2025-26 आव 4110 एमइउ दिहुनदों। आसामाव एनटिपिसि बङाइगाव इउनिटआ 2025-26 राङारि बोसोराव गोख्रों मावफुंनाय रेबगान्थिदों, जाय गावनि फोसावनाय गोहोनि 93%निबो बांसिन मोननो हादों। रिपर्टनि बादियैब्ला स्टेशनआ 93.72% फोसावनाय गोहो मोननो हादों, जेराव प्लान्ट लड फेक्टरआ 65.43% मोन। इउनिट सेआबो 433 साननि थाद'नाय गैयाजासे सोलिदोंमोन, जाय मोनसे गोनांथार माइल खुन्थिया। मोब्लिब गोहो दिहुन्नायनि अनगायैबो बे इउनिटआ सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो रोंगौथि जौगानायाव समाजारि हाबाफारि लादों, जायनि गेजेरजों 1 मिलियननिबो बांसिन सुबुंफोरा मुलाम्फा जादों। थामथि खौराङाव दङ। इउपिपिएलआ बिजेपि एलायन्सनिफ्राय ओंखारबाय। हिमन्त बिश्व शर्माया 18 मार्चखालि फोसावदों दि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ दा आसामाव बिजेपि दैदेननाय दोलोनि बाहागो नंलिया, फारसेथिं बिपिएफ दोलोआ गोरोबलायनायाव थागोन। शर्मा बिथाङा बुङो दि बिथाङा इउपिपिएलआ मोन 15 मासिफोराव उदाङै बिसायख'थि गेलेगोन। फारसेथिं बे गोरोबलायनायाव बिजेपि, एजिपि आरो बिपिएफआबो थागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आव दैथायहरनाय सा 15 एमएलएफोरा बे थिरांथाखौ राजखान्थियारि महरै गोनांथार खालामदों। रिपर्टनि बादियैब्ला एजिपिआ 26 मासि आरो बिपिएफआ 11 मासि आवग्रिनो थाखाय थियारि जादों। 122 सोद्रोमा गोनां एसेम्ब्लिनि बिसायख'थिया 9 एप्रिलाव जागोन आरो 4 मे खालारखालि भट साननाय जागोन। बे थांखिया बिसायख'थिनि सिगां आसामनि राजखान्थियारि हालोदाव मोनसे गेदेर सोलायनाय लाबोनायनि नेरसोन होयो। ब्रैथि खौराङाव दङ। आसाम बिसायख'थियाव आबुं जौगानाय मोनथायनि रैखाथिनि सायाव नोजोर होनाय। प्रमद बर'। आसाम बिसायख'थियाव इउपिपिएलनि थाखाय जौगाथाय आरो मोनथाय गाहाय नोजोर। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ आसामाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय आबुं जौगानाय आरो मोनथाय रैखाथिनि सायाव गोसो होदों।
दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुङो दि दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलाव हारिफोरनि गासै जौगाखांनाय आरो समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय समायखिरा लागासिनो दं। बिथाङा ओनसोलनि मोन 26 हारिफोरनि मोनथायखौ रैखाथि होनायनि सायाव नोजोर होगोन होनना बुङो। बर'आ बेखौबो रोखा खालामो दि इउपिपिएलआ मोन 15 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आरो बिथाङा तामुलपुर एसटिनिफ्राय बिजाथि जागोन। दोलोआ बुंदों दि बिजाथिनि सायख'नाया गुदि थाखोनि मददनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादों। बाथि खौराङाव दङ मिज'रामाव आसाम राइफल्सआ 65 लाख रांनि हेर'इन जब्द खालामो, सासे हमजादों। आसाम राइफल्सआ मिज'रामाव 65 लाख रांनि हेर'इन जब्द खालामदों आरो बावैसो सिगां जानाय अपारेशनाव सासे सुबुंखौ खादों। मोनसे थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै रैखाथि हान्जाया अपारेशन खालामो आरो सेन्सिटिभ जायगायाव नायबिजिरनाय समाव बेसादखौ बोखांनो हायो। दायनिगिरिखौ जायगायावनो हमनाय जायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय हेर'इनखौ आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय सोमोन्दो गोनां बिबानगिरिनो गथायना होनाय जादों। हमजानाय सुबुंखौ आयेन बादियै बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। बेबादि अपारेशना भारत-म्यानमार सिमायाव ड्राग्स फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो, जाय सा-सानजायाव सिखाव फालांगिनि थाखाय मोनसे गाहाय लामा जानानै दं। द'थि खौराङाव दङ आसाम बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारीआ उदालगुरिनि सायाव नोजोर होदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF)नि गाहाय हाग्रामा महिलारीआ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां उदालगुरियाव राजखान्थियारि हाबाफारिखौ नोजोर होदों। गावनि दावबायनाय समाव महिलारीआ दोलोनि मावथिफोर आरो जायगानि थागिरिफोरजों सावरायज्लायनानै ओनसोलाव खौसेथि आरो गोख्रों आफादारि मददनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। बिथाङा जौगाखां मावथांखिफोरखौ नोजोर होनानै भट होगिरिफोरखौ बिसायख'थियाव BPF बिजाथिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायो। 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिजों लोगोसे राजखान्थियारि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि बियाबनि भटारफोरनिसिम गोख्रोङै सौहैगासिनो दं। 7थि खौराङाव दङ प्रमद बर'आ मिरु नखर मन्थ्रिजों लोगो हमदों, बिसायख'थिनि सिगां गाहाय आयदानि सायाव सावरायदों। प्रमद बर'आ गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों सावरायो आरो बिटिआरजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव सावरायो। सावरायनाय समाव बर'आ ओनसोलनि गाहाय सान्नायफोरखौ दैखांदोंमोन आरो जौगानाय, खुंथाय आरो गोरोबथाफोरखौ मावफुंनायजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ फोरमायदों। बे सावरायनायाव फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां BTCनि सुबुंफोरनि लुबैनाय आरो मोनथायखौ रैखाथि होनायनि सायावबो नोजोर होनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ चन्डीगढ़नि हाई सिकिउरिटि ओनसोलाव प्रपार्टि फालांगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। 18 मार्चखालि चन्डीगढ़आव साननि सोलोआव थानाय मोनसे सोमोनांथाव गाग्लोबनायाव सासे प्रपार्टि डिलारखौ गुलि गावनानै बुथारदों, जायनि जाहोनाव गोजौ थाखोनि सेक्टर 9 ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों। खौरां मोन्नाय बादिब्ला 31 बोसोर बैसोनि बोलि जानांनाय सुबुंखौ गावनि गारियाव गाखोनाय समाव जिमनि बायजोआव गाग्लोबदों। मटर साइकेलजों फैनाय सानै सिनाय मोनै गाग्लोबगिरिया गुलि गावनानै जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। गाग्लोबग्राफोरा खाथिनिफ्राय गोबां राउन्ड गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव बोलि जानांनाय सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बिथांखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय उनाव जखम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो थाखाय CCTV फुटेजखौ स्केन खालामगासिनो दं। बुथारनायनि गुबै थांखिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। 9थि खौराङाव दङ पालोम अर खामनायनि दुखुनांथाव जाथायनि उनाव गाहाय मन्थ्रि मदिआ 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गोदान दिल्लीनि पालोमाव जानाय गिख्रंथाव अर खामनायनि जाथायनि सायाव गोथौ दुखु फोरमायो आरो खहा जानांनाय सुबुंफोरनो राङारि मदद होनायनि खोथा फोरमायो। मावख'आरि बिबुंसारनि बादिब्ला साफ्रोमबो थैनाय सुबुंनि नखरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो गाहाय मन्थ्रि नेशनेल रिलिफ फान्डनिफ्राय 50,000 रां होनाय जागोन। गंसे थाग्रा न'आव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 9 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों।
रैखाथि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ बासायनो थाखाय अपारेशन खालामो। गाहाय मन्थ्रिया जोखोम जानाय सुबुंफोरनि थाब मोजां मोननायनि थाखाय आरज गाबहरो आरो दुखु मोननाय नखरफोरनिसिम दुखु फोरमायहरो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।